खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरा जथायै BKWAC मावखुलियाव BKWAC नि जेंना फरायसालिनि जेंना बर' रायजो राजाफोरनि जेंनानि सायाव गुवारै सावरायनो हाबाफारि लादों। दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेंथुमनायाव धेमाजि ओनसोलनि गासै बर' माहारियारि आफादनि नुजाथिनायाव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय BKWAC नि मावखुलियाव मोनसे मेहेरगोनां सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलनि गेजेरजों माखासे गोनांथार थांखि लायोदि बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायाव गामिफोरखौ सोसनजोबनानै बिनि बियाबखौ दानानै बिसायख'थि खुंफुंनांगौ आरो BKWAC बर' सुबुंफोरनि जौगाथायनि थाखाय स्पेशल पेकेज मोननांगौनि सुबुं खुद्रिनाय हाबाफारि लानाय जागोन। बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायखौ आबुं महर होनायनि थांखिजों फैगौ आगस्ट दाननि 7 अक्ट'खालि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव गासैबो बर' माहारियारि आफादनि हेफाजाबजों सुबुं खुद्रिनाय हाबाफारि लानो थियारि। मख'नो गोनांदि बे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारियाव 10,000 रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरा माबायदि खौसेयै दं बेखौ भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम दिन्थिहरनाय जागोन। दिनै सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला बारग' NDFB नि इउनाइटेड फराम आरो गासै माहारियारि आफादफोरानो बाहागो लायो। दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफाद, जनाय जिल्ला बर' साहित्य सभा, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफाद, बोखावि लखिमपुर जिल्ला XPLT वेलफेयार ससाइटि आरो XNDB इउनाइटेड फराम धेमाजि जिल्ला आरो सारेन्डार NDFB, बाथौ महासभा ब्रह्म धर्म गुबुन गुबुन जेसेबांखि माहारियारि आफादफोर दङ जों जयै नैबे बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि नब्लाङाव जिरायलायनानै मोनसे गरन्थ'आव फैयो। जिहेतु जोंनि जिबिलाक दाबि दावहा दिनैसिमबो मावफुंनानै होजोबाखै गभर्नमेन्टआ, बेनि सायाव जोङो फैगौ आगस्ट दाननि 7 अक्ट'आव मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। खुद्रिसारनाय हाबाफारिया गिबियावनो जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गामिफोरखौ सोसनजोबनानै बिनि बियाबखौ दानानै बिसायख'थि फाथिनाय आरो बेजों लोगोसे जिहेतु जों गोदो आन्दलनखौ जयैनो खालामदोंमोन, बिटिआरनि बायजोआवबो जिहेतु गोबांथार बर' सुबुं दङ, बे बर' सुबुंनि जौगाथायनि थाखाय स्पेशल पेकेज जोंनोबो नांगौ। बेखौ लानानै आरो बेजों लोगोसे जोंनि बर' मिडियामनि जिबिलाक फरायसालिफोर दङ, बे फरायसालिफोरा जाहाथे थांनानै थायो बेनि थाखाय स्पेशल रिक्रुटमेन्ट होनाय। मानोना जोंनो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाथ्रा खादोंमोन जे बिटिआरनि बायजोआव मोनसे बर' मिडियामनि थाखाय स्पेशल मोनसे रिक्रुटमेन्ट खुंना होगोन होननानै। गतिके बेखौ मावफुंनायनि दाबियाव आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंआव थानाय गोलाव मोनसे पेन्डिं इस्यु, बे कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल हिसाबै मर्यादा मोननाय बेनि दाबियाव आरो बेजों लोगोसे जिहेतु सुक्तियावनो दङ बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोलैयै जिबिलाक बर' एबा ट्राइबेल गामिफोर दङ, बेखौ बिनि हा हुखौ रैखाथि होनाय आरो लोगोसे बेखौ होनो थाखाय माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दानाय, दिनै बेखौबो मावफुङाखै। गासै बेफोर दाबिखौ लानानै धेमाजि जिल्लानिफ्राय बे आन्दलना जागायजेनगोन। फैगौ आगस्ट दाननि 7 अक्ट'निफ्राय। बेनि उनाव जों गलाघाट गुबुन गुबुन जिल्लायावबो बेखौ खालामगोन आरो जोंनि दाबिया बेनो, जिहेतु जों बर' हिसाबै जों जिहेतु आलादायै बिटिआरनि बायजोआव मोनसे गावखुंथाय मोनबाय, बे गावखुंथायाव आसामाव थानाय बिटिआरनि बायजोआव थानाय गासैबो बर'फ्रा बे काउन्सिलाव हाबजोबनो मोननांगौ। जिखुनु काउन्सिलावनो सिङावनो थायाथों मानो गासैबो बे काउन्सिलनि सिङाव थाजोबनांगौ होननानै बे डिमान्डखौ लानाय जादों।